हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय आरो शेयार खालाम कमेन्ट खालाम। जेब्ला प्रमद बर'आ बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थादोंमोन बे टाइमाव प्रमद बर'आ बुंदोंमोन जोंनो बड'लेण्ड नांगौ, नो बड'लेण्ड नो रेस्ट, उइ वान्ट बड'लेण्ड, डिभाइड आसाम 50-50 होननानै प्रमद बर'आ साउटिं खालामबोबाय थादोंमोन। माने बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया दं होननानै प्रमद बर'आ आन्दोलन खालामबोबाय थादोंमोन। गामिनि जाम्बा जाम्बि लेखा गोरों जेसेबां लेखा रोंनाय रोङि दं गामिनि जाम्बा जाम्बिफ्राबो बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'लेण्ड आन्दोलनाव बाहागो लादोंमोन आरो गोबां जोंनि दावहारुफ्रा मुंख्लं जानांबाय। आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि नामाव रोजा रोजा बर' फिसाफोरा मुंख्लं जानांबाय आरो मोनसे टाइमाव बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया होननानै बुंनायाव हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंदोंमोन जोलैनि हांगार बेनाव माने जाथिनि सेन्टिमेन्ट गैया नामा, जाथिनि थै गैया नामा होननानै बेखौ गोबां जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा प्रमद बर'मोन बायदि दैदेनगिरि लिडारफ्रा बखिदोंमोन, क्रिटिसाइज खालामदों। दिनै बिथाङा पावाराव थानानै बड'लेण्डनि थाखाय बियो इनकारेजमेन्टसो होनांगौ, खामानिसो मावनांगौ। मानो बिथाङा बड'लेण्ड मोना, बड'लेण्ड 110 मोना होननानै हाग्रामा महिलारिया मानो बेबायदि बुंनांगौ होननानै गोबां रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि बिथांखौ गाज्रि मोनदों। नाथाय दिनैनि दिनाव बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया बबाव थांखो? प्रमद बर' वेर इज योर क्राइटेरिया फर दा बड'लेण्ड मुभमेन्ट? मा जाखो? गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौ रेल लामा जथेनाय, बबावबा बास लामा बन्द खालामनाय गोबां हाबाफारि लाबोदोंमोन गोदोनिफ्रायनो। बड'लेण्ड मोनथारगोन, सानसे जोंनि बर'नि सिमाङा मोगथां महर मोनगोन होननानै रोजा रोजा बर' फिसाफोरखौ बड'लेण्ड मुभमेन्टनि नामाव बाहागो लादोंबो बाहागो लादों। नोंथांनि टाइमलेस कन्ट्रिबिउसन खालामनायाव गामिनि जाम्बा जाम्बि आबै आबौमोनहा गोबां बाहागो लादों, पार्टिसिपेट खालामदों। नाथाय आनफर्चुनेटलि प्रमद बर'आ दिनै बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया दं होननानै कन्टिनिउवासलि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोबाय थानानै दिनै मा खालामखो? थाङै थुङै प्रमद बर'आ गाव राजा जानो थाखायनो दिनै फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ सलुसनखौ साइन खालामनो गोनां जादों। स' बेनो प्रमद बर'नि लास्ट आरो बेनो फार्स्ट गल्डेन अपरचुनिटिसमोन। रायजो राजाफोर प्रमद बर'आ दिनै जोंनि रायजो राजाखौ, बर' रायजो राजाखौ गोथां गोब्रामै थगायनो हाबाय। प्रमद बर'नि जि सिमांमोन बे सिमाङा दिनैनि दिनाव साक्सेसफुल जाबाय। स' रायजोफ्रा फैबाय थानाय समाव बयबो कनसियास जा। प्रमद बर'आ बुंदोंमोन जेब्लासिम बड'लेण्ड मोना आं MCLA EM डिपुटि चिफ माबा माबि हेन टेन आं जानाय नङा, आंनाव बेबायदि हप्स एन्ड बेबायदि एसपिरेसन गैया होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर'आ गाव राजा जानानै BTC नि CM जानानै दिनै प्रमद बर'आ बड'लेण्डनि सिमांखौ बावगारलांबाय। बियो जोबोद दुखुनांथाव रायजो राजाफोर।